नोंसोरो हो दाउफोरबायदि मा दंफां सायावनो बाहा लाना थानोसै नामा नङा माथो आफा जों दाउफोरबायदि बासा बोनानै थायाथ' जों बेरेफोरबायदि मौ बेरेफोरबायदि थिंख्लि बेरेफोरबायदिसो बासा बोनानै थागोन मौ बासायानो जा थिंख्लि बेरे बासायानो जा बा दाउ बासायानो जा थेवबो नोंसोरखौ गाराब्रा आङो थुख्लायनासो गारगोन एसेबां जाम्बि बेरे बासा नङाथ' जोंखौ सोरबा थुख्लायनो फैबाथाय जों थुख्लाय जागोन आंथ' गारहाय बें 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 होनलायनाय जोखागोन आंथ' एकदमबारे मेगन जोखागोन एकदम थाखुमाबाबो गखाया दै सिङाव थब्ल'ना थाबाबो गखाया ओरैबायदिथारना नोंसोरो बिमा फिसा सानैबो ओरैबायदिथारना गाराब्रा आं नोंसोरखौ दिनै नोंसोरखौ बिखुं बेरलाव होनासो गारगोन आं नै बे लावथिजों नुदों बे लावथिखौ सिनायदोंना बे लावथिखौ सिनायालै मा लावथि बेलाय जानोबो मा लावथिथाय बियो आया नोंसोर लावथि सिनायमारा होननानै बुंदोंना नो लावथिया गनखौ आफानो हरनांलालै नङाबा आफाया जोंखौ बुगोन नोंनो लाबाय थालै आयै ओइ हांग्रिमोनदि लावथि हरा माथो आङो हामुलुखा फट्टा नहीं हाय मानो हरनो आं नोंनो बुजानो माथो नोंसोरलाय लावथि सिनायाबालाय हरदो लावथिया आं सिनायना लावथिखौ हर आंनो हर लावथिया ओइ आफा गथ' गोरलैफोरबायदि जोंजोंलाय मानो नांबाय थादोंलै थांदोलै आफानो बहाबाफोर ओइ एमाव राजा अपनी बाप को मत सिखा नङाबा खर'आ जागोन थुब्ला दानिफ्रायनो हिनजाव दालाल हौवा दालाल हा सोर हौवाया सोरखौ लागोन सोरखौ फसायगोन सोर हिनजावा सोर हौवाजों थांगोन दानिफ्रायनो फिक्स खालाम नागिरग्रा नों एमाव राजा खिबा खिनानै खिथाव सुनो रोङियानोसो हौवा हिनजाव मिलायना होनो नागिरग्रा नों हा खिथावबो सुनो रोंबाय हाथायाबो रज'बाय दुगैनोबो रोंबावबायसो आं हारसिंनो मिथिबाय आंखौ देराखै होननानै आंखौ उन्दै खालामबाय थायो ओमफ्राय आफा मा आंखौ दालाल होनबाय थादोंलै एसे लेथ्रा खोनायो आं दालाल नङालै मोननै गोसोखौ मोनसेसो खालामनो नागिरदों आंलाय हाबाब आबा मा मोननै गोसोखौ मोनसे खालामनो नागिरखो नोंलाय माबालै आफा सासे सेंग्रा आरो सासे सिख्लानि गोसोखौ ज' खालामना होनो नागिरदोंमोनलै लगायना होनो नागिरदोंमोन आं गोसोखौ ओइ हामा आबा दानिफ्रायनो बेफोरखौ खालामनो हामा नुबाय नोंसोलानि आखलखौ मा खालामनो नागिरदों बियो दुमफावनि मा थफिलामनि लाभ मिलन खालामनायदों लाभ मिलन बेनिखायनो गारा आङो फिसालाखौथ' फिसाला दालाल जानायनि थाखाय गारखाया आङो एकदम बिखुं बेरलाबनाय बुखागोन बिमाखौ बुनो बावनासो दङमोन आङो गोसोखांनानै बुगोन आं दिनै दाखालि पिकनिकआव हौवाफोरजों मोदोम नांजाब मोसानाया बावनासो दङमोन आं दा गोसोखांखानायावनो सानैखौबो ओरैबायदि बुगोन आं दिनै नेबायनो थागोन नोंसोरखौ जमबायनो थागोन आं आफा एसेबां टाइम दं नोंनाव जोंखौ बुनो थाखाय जमनो दिनै आखाइ थालखाया मानदों आंना बेनिखायनो नोंसोरखौ बुगोन आङो नोंसोरखौ बुबासो आंनि आखाइया मानगागोन दिनै र' सियार लायनि आं आफाया जोंखौ दिनै बुथारनांसिगोन नामालै आयै आं गिबायलै बादो नोमफाया सोरबा फाग्लासो सोंनोल' रोङो फौनो जेबो खामानि गैया आयु लेखिसारा हौवाया हनै बेरेंसि लाबोलायथारबाय मा सानदोंलै नोंसोर अमा राजाखौ हा अमा राजाया दंफाङाव गाखोनो हाया मा जाखो जमनोथ' हायोना आयौ ना हांग्रिमोनदि आयौखौ आयदैसो खालामगोन आं नोंसोरखौ मिथिबाय दंफाङाव गाखोनानै बुफैबानो जाबायना मा नंदों नोंसोरलाय आंखौ दंफां गाखोनो हाया सानदोंमोन नामा गोदो गोदाय सानसे समाव आंबो दंफां गाखोनो हायोमोन बे दंफां फांसेनिफ्राय बै दंफां फांसेसिम फिनजा बारजुमनो हायोमोन आं मिथिबाय बारहरनो हायोमोन आं नाथाय सानसेखालि दंफां बारबाय थानायावनो बै फांसेनिफ्राय बै फांसेसिम बारबाय थानायावनो बारहुंखा फैना होनानै दंफां गोजौनिफ्राय गोलैनानै आथिं लोरिना थादों बै दिननिफ्रायनो आं दंफाङाव गाखोनो गियो दंफाङाव गाखोबानो बारहुंखा बारजानो गियो आं नै सब डायलग नङा बियो आंनि गोदो उन्दै समनि जानाय जाथायसो ओरैनोल' मोसालायदों आफा मोसायाबो दंफाङाव गाखोनो हायाना औ आं मोसायानो नोंसोर मावजि साला मोसाखौ गिनानै मावजिफोरासो सैमाफोरखौ गिनानै दंफांफोराव गाखोयो होमबाथ' आफा नों गावखौनो सैमा होननानै लाबाय सैमा बांग्रेन खाबा बियो आं सैमा नङा मोसासो आङो ओमफ्राय आफा नोङो जोंखौ बुमारगोन नामालै दिनै इसोरा फैनानै दाबु फिसा अमा राजा बिसोरखौ दाबु होननानै बुंबाबो मानियाब्रा आङो दिनै नोंसोरखौ बिमा फिसा सानैखौ बुगोन आं नै जोंबो ओंखारखाया थां दंफांनिफ्राय नेबाय थाबानो जाबाय आरो नोंहा गाहायाव नेबायनो थागोन नोंसोरखौ आइलै ओंखाम ओंख्रिमोनलै आफाया माबायदिथार नायलाय र' बेसेबां नेयो नायबाय थानि आं बेखौ ओंखारबो माबार फंसे बुजाबालाय माथो जायो हा नोंबा गोसा बुगोन ना लासै बुगोन बे आंनि मुडनि सायावसो डिपेन्ड खालामगोन आं गोसा बुनो लुगैयो ना लासै बुनो लुगैयो ओंखारलाङा जों होमबा आच्छा ओंखारमाराथ' जागोन दे आंबो नेबाय थागोन माइसो गाज्रिलै बे आफाया आमा मोजांबाबो गाज्रिबाबो नोमफासो
सोरलै बे बिथिंजाय फै आफालै आफा बिथिं लिंहरनाङालै प्लिज आफा दालाय माथो ओंखारनांखोलै बेथा दाथ' नोंखौ गारालां दाथ' नोंखौ धुम्मा फिथा दामखावजोबसिगोन आं नोंनि बिगुरखौ आफालै आंखौ बुनाङालै आं नोंनि आथिङाव खुलुमो माथो खुलुमनायानो फोद्दालांखांदोंसो हा बेनो जाबाय नामा खुलुमनाया आफालै अमारानि फैनायाव आंखौ बुनाङालै अमारानि नुबा आंखौ बाय सानगोन दे आफा प्लिज आफा बुनाङालै दाउ अमारानि थांखांबा थिगसे बु आंखौ आयला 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 दानिफ्रायनो लाजिलाय नोङो आफालै बुनाङालै गथ'आ खुनाङालै आंखौ दाहायखौलै आफा बिखुंखौनो फाथिना होगोन आं सिबाय गथ'आ इसिबां खुद्रि होनदों मानो बुजिया नों अमा राजा प्लिजलै आफा प्लिज आंखौ दाहाय बुलै आफा अब्ला गोसोआव ला दाहार थाबाय बुनाया दाहायबाबो बुगोन आं दाहाय मोनाबाबो गाबोनबाबो बुगोन आं दाहार दोनबाय आं बुनायखौ थेंक इउ आफा थेंक इउ आइ नोंबो ओंखारबोदो गाहायाव मा गय फाथै होनानै एक्सट्रा खुलुमनांगौ नामा नोंखौ हा गोसोआव लाखि सानैबो बुनायखौ दाहार दोनथ'बाय आं उनावबाबो बुगोन आं नोंसोरखौ ओइ एमा राजा मानोबा फैदोंमोन अफ्रि लांनो फैदों आनै दुम्फा अफ्रि लांनो थिनहरदों आंखौ थ' बिदिबालाय थ' आं हरगोन आयला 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 नुबाय नोंसानाखौ दानिफ्रायनो नोंनिफ्रायसो सोलोंदों दा नोंसो बेफोरबायदिमोन बाब एमाव राजाया दानिफ्रायनो ओइ अमा राजा हा माथो जाखोलै दाउस्रि देलाय माबाहाय बिराद गिदिर जेंना जाबाय नङाना मा आंनि फिल्माव एक्ट्रेस गाला नामा बिदि नङाहाय मा नोङो दाखालि मेथाइआव दख'ना नांगौ होनना बुंनायखाय दख'ना बुथुमदोंमोन आं ओमफ्रायलाय माथो जाखो माने आं दख'नाखौ खावदोंसोमोन मा होनखो नों दाउस्रि देलाय मा होनखो औहाय अमा राजा आं दख'ना खावदोंमोन आंनाव दख'ना मोजां गैयिखाय आयला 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 मा खालामखो नों दाउस्रि देलाय हा मा खालामखो माबा दख'ना नांगौ होनना बिनायखाय खावदोंमोन आरोहाय रावनावबो बिबाबो मोनाबा बेनिखायनो खावबाय आरो दालाय दख'ना बिगोमाया मोनथिदोंना मोनथियाखै माबाहाय दख'नाखौ खावना लाबोनानै सनानै आङो दख'नाखौ गाननानै फट' साफायनानै फेसबुकआव होदोंमोन बेखौ नुबाय आरो दख'नानि बिगोमाया सोरमोन बेलाय दख'नानि बिगोमायालाय सोर जानो दख'नानि बिगोमायालाय आं आरो आयु बाला खिथु आंखौ होसोबोमारदोंसि लाजिया नोङो दख'ना सिखाव मालायनि दख'नाखौ खावनानै फेसबुकआव फट' साफायनानै हेगारनो नोंखौ पुलिसनोसो हरगोन आं मिन्थिबाय जेलावसो जाहोगोन आं नोंखौ बिदि दा खालामहाय आंहा फिल्माव एक्ट्रेस जाथारनांगौआ एक्ट्रेस जायो नालाय जाबानो जाबाय आरोहाय बेफोरबायदि सिखाव खावला खालामनानैलाय मानोथो एक्ट्रेस जानांगौ नोंलाय हे र' मा जादों र' आंनो एसे खबर होलाय आच्छा नोंथ' सोमस्रि बिनानावसो नङा होमबा औ आंनो मालाय इसिबां मोजां सिख्ला देरखुमाना थाखोब्रा नोंलाय नोंना नामा सिख्रि फोरलाब नङामोन होनलाय हा सिख्रि फोरलाब औ आंनि मुङानो सिख्रि फोरलाब बिराद मोजां देरथारबायथ' आरो नोङो बोरो मानसिखौ दांना नायनि एसे साबास अमा राजा साबास वेल डान अमा राजा वेल डान भेरि गुड फेबुलस ओइ हारामि सोर नोंलाय हा सोर नों है सिख्रि फोरलाबसोलैयो सिख्रि फोरलाब सिख्रि फोरलाबखायनोथ' बेयावसो फोरलाब फैगासिनो आंनि हौवाखौसो मोनबाय नों फोरलाबनो ओइ हिन्जाव खोथाखौ मोजाङै बुंनोबा बुं मा खोथाखौ मोजाङै बुंनोहाय हा मा खोथाखौ मोजाङै बुंनो आंनि हौवाजों मानो नोङो दांजादों बिदि नङालै आंग्रि मोनदि बिदि नङा अमा राजा सैमा बुन्दानि आखल अमा बुन्दानि आखल नै नों आंखौ बुनो मोनबागौआ नोंनि दाहार बुनो थानाया बालावबो बुजालां नोंजों ओइ हिन्जाव आंनि दख'ना गोमानायखौसो नागिरफैदों दा आंलाय नोंनि दख'नाखौलाय सोर खावदोंसै हा आं खावदों नामा नोंनि दख'नाखौ बै नोंसिनि फिल्मनि एक्ट्रेस जागोना बेनो खावदों आरो हा बेथ' दख'नासो खावदों दा नोंथ' आंनि हौवाखौनो खावनो नागिरदोंमोन माथो दख'नाखौलाय बायबानो मोनफिन हा हौवाखौ मोनो नामा जानला मोनला हौवाखौ बायनो होनबानो हायो नामा ओइ हिन्जाव नोंनि हौवाखौ गोसोथोआ आङो नोंनि हौवाखौ नाङा आंनो आं मिन्थियासै आरो जेनेबा आंनि हौवाजों खावलाय दांजालायनाय सिख्लाखौ आं फोथायगोन आरो हा ओइ दाउसो देलाय नों बिनि दख'नाखौ खावदों ना बालावबो हरफिननाङा बिनि दख'नाखौ दरखार गैया आंनि हौवाखौ खावनो नागिरदों बियो आं दं गिनाङा नों दाउसो देलाय बालावबो हरफिननाङा बिनि दख'नाखौ ओइ आंनि दख'नाखौ आं लाफिननासो गारगोन नङाबा सिखाव होननानै आं मानसिफोरनो खिन्थाजोबगोन देलाय खोन्थालाय
आंबो नोंखौ अमा राजा सिखाव होननानै बदनाम खालामाबा हा बदनाम खालामनायनि खोथा नङाथ' नंगौखौसो खिन्थागोन दा आंनि हौवाजों खावलाय दांजालायनाय नै होजागोनबा आंजों है जाम्बि हामालै जाम्बि हामा अब्लालाय मानोथो नों बिनि खावलायखौ दाङामोन है गोदो उन्दैयाव एसे बामनो मोननायखौ गोसोआव दङमोनलै बेनिखायनो गोसोखांफिनदोंमोन आं लोमफादोंमोन आं होननानै बुं नोङो ओइ सिख्ला जलदि ओंखारलांबालां नङाबा हासिबजों जारिगोनसो आं ओइ दखना सिखाव नायगोन आं नोंखौ है मानसिखौ बिदि रायो नामा हा हांग्रोमोनदि रायाबा माथो हा सिख्लाफोरा दाना खायसे सिख्लाफोरा हौवा बोरायफोरखौ हिनजाव गोनांखाफोरखौसो नोजोर होयो मिथिबाय बेनिखायनो सिगाङावनो रायखानांखागौ आरो नोंलाय मालाय सिख्लाखौ बादो नोंलाय नों हिनजाव सिख्ला नागिरखुमाबाय थाग्राया नोंबोथ' फिल्म डाइरेक्टर जानो लादों ना सिख्ला एदावनोसो लादोंथाय है बारा जाबायलै ओइ दावसो देलाय शुटिंआ गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन दै डियार हांग्रि मोनदि साबायखर थाबाय नोंनिसिम आच्छा बेफोरखौ बाथो अमा राजा नोंखौ एदावफेरगोना आयु बाला माबायदि सोंखायो आयु देलाय खोन्थालाय एदावाखै मा एदावबा आंनो खोन्था दे जागोन दाया आंनि नङा दुमफाव फाग्ला गोसोनिसो बेयावख्रा गोसोआनो नोंखौ गोसोखांबाय थायो दुमफाव बमब्रमा दावसो देलाय मालै मानोथो दुखु जादों नोंलाय दुखुखौ मिन्थिनानैलाय माथो खालामनो ब्रा मिन्थिनाल'सो थागोन दा ना हेफाजाबखौनो होनो हागोन नोंलाय देहाय बालि खिन्था है दुमफावा ब्रेकआप होबाय आंखौ दुमफावा गारबाय आंखौ दुमफावा जोगारबाय दा बुंदो मा हेल्प होनो नों आंनो दे बुंलाय आंखौ गार्लफ्रेन्ड लादो टाइम पास दद मा होननाय जादोंलै माथो नोंहा दुखु जादों नालाय बेनिखायनो हेफाजाब होबाय आरो गावहानो बुंदों दुखुखौ मिन्थिनानैल' थागोन नोङो हेफाजाब होनाय नङा होननानै बेनिखायनो हेफाजाब होनोसै आरो जाम्बि मोनालै बिदि बुंनो था बिदिबालाय ओरैनो गोसोफोरा दुखु मोननानै दङ बेहा आरो माबा टेनसनसो होफैबावदोंलै ओइ सिख्लाफोरा रावबो ना गोसो थोनो बा गार्लफ्रेन्ड लादो होननानै बुंग्रोआ नोंहा खाफाल गोनांसोबाव आं बायदि दावसो देलाया नोंखौ बुंग्रोलायदों मिन्थिबाय दुमफावाथ' नोंखौ लांखायबा दुमफावाथ' नोंखौ नायफिनानैबा बिदिबा आंखौनो सानदो आरो माबा मोनसे दा बायदियाव आंखौ गार्लफ्रेन्ड लायोबा ना आं नोंखौ फ्रियावनो हगारगोन नोङो बहा थाङो सोरजों रायलायहैयो जेखौबो पात्ता लायाहां सोरजों मा खालामहैयो बहा मा थाहैयो आं जेबो उदिसखौनो लायाहां खालि नों आंनो जिउआव रिसार्ज सोनानै होबाय थाबानो जाबाय मास मोनसेयाव दखना जरासे होबानो जाबाय आरोखि माबायदि फानाव गोलैफ्लांखोब्रा आंलाय ओइ माखौथो सानबाय थांखो एसेबां मोजां अफार होदों आं नोंनो बेसेदो सिंगोल होननानै फेसबुकफोराव स्टेटास होबाय थानि बेबो नंगौ होद बे दुमफावा साला आंखौ मोजां मोनाना थफि गेन्द्राखौसो मोजां मोनबायना दावस्रि देलायखौ नों गार्लफ्रेन्ड होननानै बुंना लाफ्लानोसैलां दे जागोन खिन्थु जेबो बिनो मोननाय नङालै गार्लफ्रेन्ड होननानै आंनाव दै जागोन दे खालि जिउआव रिसार्ज सोना होबानो जाबाय मास मोनफ्रोमबो बेनिफ्राय दखना जरासे मिन्थिबाय दे जागोन दे बापावै मा मोनदोंलाय बिसोर सानैयालाय साला बे बमब्र'आ आंखौसो दुमफावखौ लाजानो गिखोना माखोब्रा माथो मोखां सोमथारलै औ हेलौ आयु बाला बादाव होफैखायो आच्छा मा रायलायखुमादोंलै नोंसोर देलाय खोन्थालाय आंनोबो मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड रायलायनायावलाय नोंहालाय मा डिस्टार्ब हो बाथमिस हा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मालानिफ्राय दिनैनिफ्राय दानिफ्राय बापाव मासे गरमा गरमिलय ओइ बमब्र' नंगौना खोथाया ओइ बमब्र' नावलाय बिथिं नंगौना नङाब्रा आइ बाथमिस बमब्रमाया लाजिनायखौ नुवाखै रिलेशनशिपआ जोंना थाजा गोदानखाय बापावै बमब्र' होद ओइ बमब्र' होद माथो जाबाय थादोंलै नोंहा दुमफावजों थां दुमफावनि बयफ्रेन्ड नालाय दुमफावनि खाथियाव थां
मानसिफोरालाय मोदायसो लोगो मोनजोब्बाय नामाब्रा मा गोदाव सोरावलै बमब्रुमाजों दाउस्रि देलायजों होद जाया गोसोथोलाय थोलायबाय थाथोंलै बिदिनो दुमफावखौ मोनहैबानो जाबाय थाङै थुङै याय माथो दुमफावसो ओइ आं बमब्रमाखौ लोगो हमनो फैदोंमोनहाय हनै माथो बेयावनो दङ लाब गैया बमब्रुमाखौ लोगो हमना लाब गैला नों दुमफाव आयौ मानोसै ओइ बमब्र हनै दुमफावाबो फैबाय जोंखौ नाहरगासिनो दे आं नोंनि खाथियाव जिरायनि दे अब्लासो बिसोरो जोंखौ रियेल कापोल सानगोन ओइ थफेरा मा बुंनो सानदों नों मालाय बमब्रजों दाउस्रि देलायजों दिनैनिफ्राय गोसो थोलायबायनो है नंगौना नङासै नङाबा सोंहैबानो जाबायब्रा बिसोरखौ मालाय गरमथार मोजां मोनफुलायनाय नालाय नंमारगौसो होनबा बमब्रआ इसिबां थाबनो सोलायबाय आरो र' फोथायाबा सोंहरनि आं ओइ कापोल गोदानफोर माला जाहोगोनलै पार्टिखौ हा गोसो थोलायजेननायनि पार्टिखौ माला मोनजागोन गाबोन मोनजागोन गाबोन जानो फैबानो जाबाय बिराद मोथो आमथा मोजां मोनलायथारबाय नामाब्रा नोंसोर सानैयालाय ओइ थफिराम बेसे सोंबाय थायोब्रा जोंनि गोसो मोजां मोनलायै मोनलाया मा थिग जों गाबोनबो हाबा लानो हानाय थावदो दाउस्रि देलाय सना थांनोसै नुबाय बिसोर सानैया मालाय गोसो थोलायबाय आं मानो गाबनो ओंखारगोन जेनेबा ना आंबो बमब्रखौ मोजां मोनखुमा मारो दिनैसो आंनि गोसो सिंनि बाथ्राखौ हमनो हादों बमब्रआ गुबुनजों जानाय नुनायखौ नुनानै इसिबां दुखु मोनदों आं आयै जों सानैखौसो हाबा खालामथारसिगोन साननो खोमालाय बमब्रआ बेनिखायनो दाउस्रि देलायखौ गरमा गरमि लानो सानथारबाय बियो मैयाल'सो आंखौ प्रप'ज खालामथारदोंमोनहाय बेनो दिनैनो दाउस्रि देलायखौ मोजां मोनबाय आरो आयु आं सैथो खोथाखौ बुंस्लाबनोनो मोनासै माथो है दागाबसैलै आउ दागाब आंखौ बुरखायनाङा देलै दे बुरखायला अब्लालाय गाबनाङाब्रा गाबा बुरखायफ्लाङोना होद मा जारा जालायखोब्रा नखाय दुमफावा गाबनायखौ हस्पिटालाव दोनहैग्रोनोसै आया दुमफाव गाबनाया दसेनो जाबायबो थाव सानसेखौ हस्पिटालाव लांनोसै